खुलुमबाय बिथोरनियाव चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सानि राथुमक मावख'आव इन्टारनेट सिबिथाया बन्द जानानै थानायनि थाखाय राइजोफोरा गोबां जेंनानि मोगा-मोगि जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जाख्लिबाबियालाव सासे उन्दै गथ'खौ बुथारनाय गारनायनि गोथै देहा बोखांनो हादों। आसाम आयेन आफादाव गोदानै सायख'जानाय साबा एम.एल.ए. फोरनि समायखिरा लानाया मैया मोजाङै मोजां जानानै थाङो। फर्थ सेमेस्टार अफ उइच नि बानजायनायाव क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय क'क्राझार गार्लस ओइस एस स्कुलआव मैयानिफ्राय जाग्रा आदारनि सायाव सांग्रां हाबाफारि लानाय जादों। 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एम.एल.ए. जलेन दैमारिया मैया समायखिरा लाबाय। बाक्सा जिल्लानि मानास माहारियारि हाग्रामायाव डब्लिउ.डब्लिउ.एफ. इन्डियानि बानजायनायाव साब्रैनि हाबाफारिजों बर' हारिमु मोसाग्लांनाय फोरोंथाय मावबादा। 8 नं आसाम त्रिपुरा हादरनि राजालामा करिमगन्जआव सिमेन्ट लांनाय गारि आरो अट' रिक्साजों सौग्रावलायनायाव मैया फुंबिलिनि 7:30 रिंगासो समाव सा 9 सुबुंनि जिउ खहा। जिउ खहा जाजानाय सुबुंफोरा फारियै दुजाभाइ पनिका, सालुक भाइ पनिका, गौरब दास पनिका, सम्पु दास पनिका, लालन ग'स्वामी, पुजा गुहाइ, देबर गुहाइ, सनरि मालगि खामखार आरो थुफु खामरखान होननानै सिनायथि होदों। सासे जखम जानायखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। बे जाब्रबथायनि समाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गोथै दुखु मोननाय फोरमायदों। गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बिटिसि बियाबनि अनन्तपुर सि ब्लक मुंनि मुस्रिमा अजना मुडानि नखराव थासारिया जोबोद गाज्रि हालोदाव दं। अरुणाचल प्रदेशनि गुबुन गुबुन गामि अनगायैबो थिखा बामुन गामिखौ साब-सिखोनै लाखिनो गामिनि थासारिखौ फोजोबनो आवगायबोदों। थिखा बामुन गामिनि मोनसे थिखा बामुन आइनि सिराम मुंनि हानजाया बाक्सा जिल्लानि बि सि ब्लकनि माधबीबारियाव फैगौ 64 थि राज मेला थाखाय खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालायदों। साननैसो सिगां ससियेल मिडिया एबा मोखां बिजाबाव फोसावनाय दुखुथिया मेगन नुयै मेथाइ खनगिरि दावहारु बसुमतारीनि आसाम आयेन आफादनि बिबुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा 1 लाख रां अनसुंथाइ होयो।